जोंहा फंबायनि हिन्जावा बेबि मोनदोंना ओरैबायदि एक्साइटेड। हेल' एभ्रिवान गाइस, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायनाय बावहरनाय थाबाय। स' दिनैनि भिडिअ'आनो जाहैबाय आंनि फंबायनि हिन्जावखौ डिलिभारि एडमिट खालामदों आरोना लोगोफोर। बेयावनो आं नोंथांमोननि सिगाङाव शेयार खालामनो होननानै सानबाय लोगोफोर। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअ'खौ जोबजासे नायलांगोन आरो अनसायगोन होननानै। थ' नायलांदो आंनि भिडिअ'खौ लोगोफोर। नायलायदो नोङो सना हो लाफायाबो इयाव गाबायना मायबा थांनांसिगोन हो ओइ पुलु नोंखौ लांसिगोन जोंहा दे न' दे सना दे, लोक्षि बायदि गियानि जादे आबा दे। आबा सना खिबाय ना? अ बा गाबादे सना गाबादे हुगारना होगोन दे, उनाव हुगारना होगोन दे। लायनो हरदो, लाबोगासिनो। गाबादे सना गाबादे, गोजां दा गाबा थेंक इउ स' माच ने बिबि फैबाय जोंहा। थेंक इउ। माबायदि मोनखो खोन्थादोब्रा, माबायदि मोनखो? बिमाया हामखांबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय नै दा बेखौहाय रेस्ट रुमाव थांगासिनो दं लोगोफोर। नोंथांमोना माबायदि हिन्जावसाया जुदि बिमा मोनोब्ला गुबुना हाबा जानानै गथ'नि बिमा जानो गोनांब्ला बेसेबां खस्थ' आरो दुखुजों सहायनो गोनां जायो। मोजां न'खरनि अननाय मोनब्लासो बेसेबां दुखुनि नोंथांमोना लोगोफोर। बिमाखौ लांबाय लोगोफोर। दा नै आं बिबिखौ लानानै थांगासिनो दं बिमामोननि रुमाव आरोना। बिबिया ओरैबायदि किउटखा जोंहा, जा सना बायदिखाना एकदमबारे। नै बिमामोननि रुमाव सिभिल हस्पिटालावसो लाबोदोंमोन नालाय, गासिबो बेवहाय लाबोनाय जायो आरोना बिमाफोरखौ, गथ'नि बिमाफोरखौ नैयावहाय। नै लोगोफोर जों दा बिबिनो गस्ला बायदिसिना बायनो, बिमानो खायसे मुवा बेसाद नांगौ जायोना, बेखौ बायनो थांगासिनो दं आरो हाथायाव लोगोफोर। गस्लाया मारै जाजोबखो? जोंहा फंबायनि हिन्जावा बेबि मोनदोंना ओरैबायदि एक्साइटेडखा लोगोफोर। ओंखाम ओंख्रि मैगं दै सब एक्सुजेड जायो आरोना। बेरे ना मा बुस्थु बेफोरो? बेरे नै बिबि आयो अन्थावथावथार जोंहा सना बायदिथार। टपिखौ गानदोंना गानाखै? Ibu bibi aja nana. Ini agay. Guys, बेमारिखौ जों दा दोनना फैखांबाय, ओंखाम लाना फैखांबाय।
ओंखामखौबो जाहोबोखांबाय जों दा थांनोसै न'आव जोंहानि कुटुजों आंजों न'आव थांनोसै बिब'बो थांसिगोन जोंजों नै जमानो जों थांसै आरो जों दा थांनोसै ओंखाम मोनानि ओंखाम जाहोनो ओंखाम संनानै लाबोदों